खुलुमबाय गिबियावनो आङो मिडिया लोगो नोंथांमोनखौ आं बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै जोङो मोनसे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। दिनै ससियेल मिडियायावहाय इसिं नार्सिं इनस्टिट्यूटनि सायावहाय बहुत सारा एलिगेसन दिनै लाबोबाय थादों बा आंनि सायाव माने बहुत सारा आं अन्थाइगोरा नार्जारि आंनि सायाव दा बहुत सारा एलिगेसन दिनै माने ससियेल मिडियायाव दिनै बानसावगासिनो दङ। दा दिनै माने बिनि सायाव आङो माखासे बुस्थुफोरखौ क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। दिनै फार्स्ट टाइम बोरै जानायमोन स्टार्टिंआव बोरै जानाय हायद्राबादाव बोरै सौहैखो बोरै फैफिनलायनाय जाखो बिनि सायाव गासैबो क्लियारिफिकेसन होनो थाखाय आं दिनै मोनसे जोंनि इसिं नार्सिं इनस्टिट्यूटनिफ्राय आरो माखासे गार्जेनफोर माने जायफोरनि गथ'फ्रा दिनै हायद्राबादाव थांदों माखासे गथ'फोर माने जायफ्रा खामानि मावगासिनो दङ बिसोरनि गार्जेनफ्राबो जोंजों लोगोआव दङ। जों जयैनो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनो जोङो क्लियारिफिकेसन होनो होननानै दिनै माने मोनसे प्रेस मिट लानाय जादों। दा गिबियाव आङो बेखौनो बुंग्रोनो नागिरो थारमाने जोङो से बोसोरनिफ्रायनो जोङो इसिं नार्सिं इनस्टिट्यूटआ जिडिए जेनेरेल डिउटी एसिस्टेंट मोनसे कर्स माने होबाय थादों। माने सिगाङावबो जोंना माखासे बेट्सफ्रा कमप्लिट जालांबाय। जोङो माने MGYC माने महात्मा गान्धी ग्लबेल एडुकेशननिफ्राय जोङो मा लादों माने फ्रान्चाइजि लानानै अथराइजेसन लानानै जोङो बे सेन्टारखौ रान खालामनाय जादों। दा टटेलि बियो मा जों निजे माने जों बेखौ माबा खालामाखै टटेलि जोङो फ्रान्चाइजियाव बे सेन्टारखौ जों रान खालामनाय जादों। दा सेन्टारा मोजाङै मोजां सोलिबोबाय थादोंमोन। सिगाङावहाय जोङो जा पास बेचफोरखौ जों एडमिसन खालामदों। फार्स्ट बेचआव जोंना माखासे गथ'फोर दङमोन 30 जनसो गथ'फोर दङ। सेकेन्ड बेचआव जोंनिया बुंनो थाङोब्ला 35सो गथ'फोर दङमोन। माने थार्ड बेचआव जोंनिया दङमोन 40 जनसो गथ'फोर दङमोन। दा फार्स्ट बेचआवहाय जेब्ला जोङो बुंखायो जोंनियाव एडमिसन खालामनायनि सिगां जोङो बिसोरखौ क्लियारिफिकेसन होखायो जे जोंनि कर्सआ 6 मान्थनि जागोन जिडिए जेनेरेल डिउटी एसिस्टेंट। जेनेरेल डिउटी एसिस्टेंट माने कर्स जोबनाय लोगो लोगो 6 मान्थ थिउरि क्लासखौ जोबनानै जोङो प्रेक्टिकेल खालामनांगोन हस्पिटालाव। जोङो प्रेक्टिकेलखौ लकेल हस्पिटालावनो जों होनाय जायो। माखासे हस्पिटालजों जोङो जगाजग खालामनानै दोनखायो बेयाव बिसोर प्रेक्टिकेल खालामनांगोन आरो बिनि उनावहाय नोंसोर एक्सपिरियेन्स खालामबावनांगोन। बिनि उनाव नोंसोरो जब एप्लाइ खालामनो थाखाय नोंसोरो इलिजिबल जागोन। दा बे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेसन होखायो। आरो मोनसे अपसना जाहैबाय मा जायफोर गथ'फ्रा माने जुदि माने खम समनि गेजेरावनो माने माखासे बुस्थुफोरखौ जुदि जब प्लेसमेन्टनि जुदि जोंनिफ्राय प्लेसमेन्ट नागिरोब्ला जोङो मा खालामो माखासे हस्पिटालफोरजों जोङो रायलायनानै दोनखायो लकेलाव नङा। जेरै जोङो दिल्लीनि गुरगांव ओमफ्राय जोङो हायद्राबाद बेफोर हस्पिटालजों जोङो जाहाथे जोंनि गथ'फ्रा कर्स जोबनायनि उनाव बा माखासे गथ'फोरा माने प्रेक्टिकेल खालामनायजों लोगोसे सेलारि जुदि लुबैदोंब्ला बेफोर गथ'फोरखौ जों मा खालामो माने जुदि माने गार्जेनाबो जुदि एग्रिबा खामानिखौ जुदि एग्रिबा बा गथ'आबो जुदि एग्रिबा मा खालामनो हायो गासैनिफ्रायबो जोङो माने एनअसि लानानै नो अबजेक्शन जोङो सार्टिफिकेट जोङो सिगनेचार लानानै जों मा खालामनाय जायो जोङो गथ'फोरखौहाय माने प्लेसमेन्टनि थाखाय माखासे गथ'फोरखौ जों होनाय जायो। दिल्लीयाव जों होनाय जायो हायद्राबादाव जों होनाय जायो। बे लेखायैनो जोंनियाव माने दाख्लै थांनाय माने गथ'फोराव जोंनाव टटेल 43 गथ'फोरा दिनै इन्टारभिउआव जिरायदोंमोन। बिनि गेजेरावहाय माने इन्टारभिउ लानो थाखाय जोंना यासोदा हस्पिटालनिफ्राय माने मेनेजारा फैनानै गावनो खुद माने इन्टारभिउ लाफैदोंमोन। बेवहाय माने 31 गथ'फोरखौहाय सेलेक्ट खालामनाय जादों। 31 गथ'फोरखौ माने थांनो थाखाय हजोंहाय थांनो थाखाय जोंनो मोनसे लिस्ट हरदोंमोन बिसोरो एपइन्टमेन्ट लेटार हरदोंमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंखौ बुंबावदोंमोन जे जाय गथ'फ्रा थांनो रेडि दङ बा खामानिखौ मावनो रेडि दङ बै गथ'फोरखौ मा खालामनो खोन्थादोंमोन गार्जेनफोरजों एसे डिसकासन खालामनानै गासिबनिफ्रायबो एनअसि लानानै पारमिसन लानानै बिसोरखौ लांनायनि माने दोनलांनायनि मोनसे खोथा होदोंमोन जोंखौहाय। बे लेखायैनो जोंबो मा खालामदोंमोन गार्जेनफोरखौ लेंहरनानै जायफोर स्टुडेन्टफ्रा सेलेक्टेड जादों बैफोरनि गार्जेनफोरखौ लेंहरनानै जोङो मोनसे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेसन खालामखादोंमोन जे गार्जेन आरो स्टुडेन्टआ मोननैबो माने साइडनिफ्राय जोङो मोननैबो साइडखौ जों लानानै बे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेसन खालामखादोंमोन जे टटेलि जिडिए आवहाय बिसिनि खामानिया जागोन मोनथाम खामानिखौ जोङो बिसोरनो डिभाइड खालामनानै होदोंमोन हस्पिटालनिफ्राय जे पेसेन्ट केयार हाउस किपिं आरो मोनसेया जाहैबाय पेसेन्ट ट्रेन्सपर्टेसन। बे मोनथाम डिजिगनेसनखौहाय मोनथाम खामानिखौ मोनसे डिपार्टमेन्टआ लिड खालामो। हाउस किपिं डिपार्टमेन्टआनो नायजोबनाय जायो। हयथ' खामानिया हाउस किपिं नंजोबाबो जानो हागौ खिन्थु बे डिपार्टमेन्टआ हाउस किपिंआनो बेखौ मा खालामो मेनेज खालामजोबो हाउस किपिं डिपार्टमेन्टआनो। दा पेसेन्ट केयार हाउस किपिं आरो मा मोनसेया जाहैबाय पेसेन्ट ट्रेन्सपर्टेसन बे खामानिखौहाय हाउस किपिं डिपार्टमेन्टआ माने बेखौ मेनेज खालामो खिन्थु खामानिया बेलेग बेलेग। पेसेन्ट केयार होननानै बुङोब्ला माने अनलि मा थायो पेसेन्ट साइडआव थायो बियो पेसेन्टखौ बियो माने माबा खालामनांगौ जेरेखम पेसेन्टखौ नोङो बेडशिट मेकिं बेड मेकिं खालामनाय बेडशिट चेन्ज खालामनाय बेखौ मबिलाइजेसन खालामनाय बेखौ मा खालामनो बिनि इउरिन केन सार्भिस एन्ड माने मा थायो बेवहाय बेक पेन एन्ड इउरिन केन सार्भिस थाबाय। बिनिफ्राय पेसेन्टखौ मबिलाइजेसन खालामनाय बेफोर माखासे खामानिफ्रा बेवहाय इनक्लुड जायो।
पेशेन्टआ जुदि टयलेट खालामोब्ला बेडआवहाय बेखौ जोङो क्लिन खालामना होनांगौ बेफोर गासिबो खामानिफोरखौहाय आंल' नङा आं क्लियार खालामनायजों लोगोसेयैनो बेखौ मा खालामखादों गार्जेन माने माबायाबो हस्पिटालनिफ्राय जाय व्यक्ति फैदों बे मानसियाबो मा खालामखादों मैनेजर इंटरभिउ लाग्राया बेखौ गासिबो बुस्थुखौ क्लियारिफिकेशन होखादों दा क्लियारिफिकेशन लानायनि उनावहाय गथ'फोरनाव मोनसे कुइसन खालामनाय जादों जे नोंसोरो बेफोर खामानिफोरखौहाय मावनो रेडि दंना गैया गथ'फ्रा बे समाव बुंदों जे गासिबो जों रेडि जोब जों मावनो रेडि दङ जों बे खामानिखौ मावगोन जों खस्थ' खालामग्रानि न'खरनि गथ'खा जोङो बे खामानिखौ जोङो माबा खालामगोन जोङो माने कमप्लिट खालामगोन आरो जों बेखौ माखासे एक्सपिरियेन्स लानानैबो जों फैगोन होननानै बिसोर राजि जानायावहाय जों गार्जेननिफ्रायबो मोनसे एनअसि लादों गार्जेनखौबो जों बुंदों जे नोंथांनि गथ'आ जुदि खामानिखौ मावनो रेडिब्ला नोंथांमोना हगारनो हागोन आरो जुदि रेडि गैयाब्ला नोंथांमोना गथ'फोरखौ हगारनो नाङा मानो होननानै बुङोब्ला 1 मास 2 मासजों जुदि गथ'आ बा सप्तासे सप्तानैजों थांनानै हायद्राबाद बायदि जायगाया दिनै गिदिर गोरलै बाथ्रा नङा बेसेबांबा गोजान जायगा दा बेवहाय जुदि सप्तासे सप्तानै थांनानै गोसोआ सोलायहैनानै जुदि बिसोर फैफिननो नागिरोब्ला बाहाय बुहुत मोनसे इस्यु जागोन होननानै जोङो गार्जेनफोरखौबो बुंखादोंमोन आरो गथ'फोरखौबो जों बुंखादोंमोन बेखौहाय बिराद गिदिर मोनसे इस्युआव महर लागोन होननानै आरो जों मोनसे बुस्थुखौ बुंखादोंमोन बियो थांलाय फैलाय खालामनायनि बाथ्रा गैया जै थाङोबा थां डाइरेक्टलि नोङो मोनसे टारगेट लानानै थांनांगोन आरो थाङाब्ला डाइरेक्टलि बेयावनो बुंनांगोन कर्सखौ बेयावनो कमप्लिट खालामनानै नोंसोर मा खालामनांगोन हस्पिटालाव प्रेक्टिकेल लानांगोन एक्सपिरियेन्स लानांगोन बेखौ लकेल हस्पिटालफ्रावबो बेखौ खालामनो हायो बे जोंनि प्रेक्टिकेलनि बेबस्था आरो एक्सपिरियेन्सनि बेबस्थाखौ जोंनि इनस्टिट्यूटनिफ्रायनो बेखौ खालामनाय जायो होननानै जोङो बेखौ बुंखादों क्लियारिफिकेशन होखादों बेनाव एनअसिबो लानाय जाखादोंमोन दा बिनि उनावहाय मा जाबाय दानिया थांबाय गथ'फोरखौ जोङो गासिबो एग्रि जानानै सिगनेचार गासिबो होजोबखांनायनि उनावहाय जोङो लानानै थांबाय माने आं निजे दोनलांदों गथ'फोरखौ दोनलांनानै गासिबो बुस्थुफोरखौहाय जोङो सेटआप खालामनानै होजोबबाय हस्टेलावहाय हस्टेला टटेलि मानाय बाहाय हस्टेला गावसोर माने मोनसे हस्पिटालाव बेखौ लाखिनाय जादों बिनिफ्राय अखानायै नेक्स्ट डेनिफ्राय सौहैनाय जोङो 25 तारिखआव जों बिनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो 28 माने आं निजे दोनलांदों गथ'फोरखौ दोनलांनानै गासिबो बुस्थुफोरखौहाय जोङो सेटआप खालामनानै होजोबबाय हस्टेलावहाय हस्टेला टटेलि मानाय बाहाय हस्टेला गावसोर माने मोनसे हस्पिटालाव बेखौ लाखिनाय जादों बिनिफ्राय अखानायै नेक्स्ट डेनिफ्राय सौहैनाय जोङो 25 तारिखआव जों बिनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो 28 मर्निंआव जों सौहैदों बिनिफ्राय जोङो मा खालामदों नेक्स्ट डे 29 निफ्राय हस्पिटालाव मा खालामदों माखासे ट्रेनिं स्टार्ट जादों माने बिनिफ्राय अफिशियली प्रसेसा स्टार्ट जादों जयनिंनि प्रसेसा स्टार्ट जादों बिनि उनावहाय आइ कार्ड होनानै बिसोरखौ ट्रेनिं स्टार्ट जादों सानथाम ट्रेनिं बिसोरखौ होनो होननानै बुंदों हस्पिटालावहाय जे माखासे खामानिफोरखौ रोंजोबाखैबो जानो हागौ इनस्टिट्यूटआव बिनि थाखाय जोङो सानथाम ट्रेनिं होगोन होननानै बिसोरखौ माने हस्पिटालनि माने माबाया मैनेजारा आंखौ बुंनायखाय आङो बिसोरजों सानसे ट्रेनिंआव थाफादों ट्रेनिंखौ माबायदि मोनदों खामानिखौ माबायदि मोनदों बेफोर बुंनाय आं सोंबाय थादों जुदि खामानिखौ इन्टारेस्टेड गैयाब्ला नोंसोर बुंनानै ला बाकी माने जों बेखौ माने क्लियारिफिकेशन खालामगोन होननानै आं बिसोरखौ बार बुंबाय थादों जेब्ला आं सौफैजासिम माने आं रिटार्न जाजासिम गथ'फ्रा आंखौ मा बुंबाय थादों जों बहुत मोजां मोनदों खामानिखौ जों मावगोन होननानै आंनि सिगाङाव बुंबाय थादोंमोन आरो एगेन आं फैनायनि सिगां बिसोरखौ बुंबावदों जे नोंसोरो बायसान्स जुदि खामानिखौ मावनो उसुबिदाबा आंनो खोन्थाहर आं नोंसोरखौ लानानै थांफिनगोन बाहाय जेबो इस्यु गैया हस्पिटालाबो नोंसोरखौ फर्स खालामनो हाया बाहाय जेबो माने गिदिर इस्यु माने माबा खालामनो दरखार गैया माने आं नोंसोरखौ निजे थांनानै गार्जेनजों रायलायनानै आं नोंसोरखौ लाबोफिनगोन बे खोथाखौ बुंनाय जादों जायफ्रा खामानिखौ मावनो बायो इन्टारेस्टआवबो फैफ्लांदोंबो जानो हागौ बेखौ आंनो क्लियारिफिकेशन होनानै ला दा बे लेखायै माने हस्पिटालाव एनरलमेन्ट जाबाय ट्रेनिंबो स्टार्ट जाबाय दा आं जेब्ला बेक जाबोफिनो माने नेक्स्ट डे आं जेब्ला बेक जाबोफिनो 30 तारिख माबायावहाय माने मेआवहाय आं जेब्ला बेक जाबोफिनो हस्पिटालनिफ्राय बिनि उनाव आं जेब्ला न' सौफैदों न' सौफैनाय लोगो लोगो सानैसो गथ'फ्रा माने खामानिखौ आं मावनो बाबाय आं बेबायदि खामानिखौ माने आं एडजास्ट जानाय नङा आं खामानिखौ मावनो हानाय नङा बहुत खस्थ' होननानै सानैसो गथ'फ्रा आंनाव कमप्लेन हरदों बा हस्पिटालनिफ्रायबो आंनाव रिपर्ट फैबाय लोगो लोगोनो आं गार्जेन मिटिं खालामनानै गार्जेनफोरजों आं जनायखांनायनि उनाव आं गार्जेनफोरखौ बुंदों बिनि उनावहाय आं मा खालामदों गार्जेनफोरखौ लानानै आं निजे गार्जेनजों डिसकासन खालामनानै गथ'फोरखौ जों लाबोफिननोसै गथ'फ्रा जुदि खामानि मावनो रेडि गैयाब्ला गथ'फोरखौ जों लायनो थांनोसै जाय गथ'फ्रा खामानि मावनो रेडि गैया बिसोरखौ आं लाबोफिनगोन होननानै गार्जेनफोरजों रायलायनानै आं नांगौबा हारसिंनो थांगोन नोंसोर थांलायलायनाङा होननानै आं गार्जेनखौ बुंदोंमोन खिन्थु सानै गार्जेना आंजों थांफादों जोंबो थांनोसै हारसिं खस्थ' जागोन मेनेज खालामनायावहाय ट्रेनजों फैनायावहाय नायस्लाबनो हानाय नङा माखासे गथ'फ्रा फैफायोबा माने माबा जागोन होननानै सानै गथ'फ्रा जोङो फ्लाइटजों थांनानै जों सौहैदों बिनि उनावहाय जेब्ला जों सौहैयो बिसोरो माखासे अर्गानाइजेशन माने माबायाव थानाय तेलेंगानायाव थानाय तेलेंगाना बर' एस'सिएशननो बिसोरो मोनसे कमप्लेन होनानै दोनदोंमोन दा बे लेखायै बिसोरबो फैदों बिसोरबो हस्टेलाव फैनानै आं जेबो खबर गैया गार्जेनफ्राबो जेबो खबर गैया गथ'फ्रा खबर होनानै दोनदों जानो हागौ खिन्थु बेवहाय माने जों सौहैनाय लोगो लोगो माने बेवहाय माखासे जोङो माने खोथा रायलायलायनाय जादों हस्टेलनि गाहायावनो बे खोथा रायलायनायनि गेजेरजों जायफ्रा गथ'फ्रा मावगासिनो दङ बाहाय माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जालायलायदोंमोन जे गथ'फ्रा बुंदों आंखौ माने थगायनानै लाबोदों माने ओरैबायदि बुंनानै लाबोदोंमोन खामानिया बिदि जायासै बिदि नङा बेबायदि होननानै आंखौ एलिगेशन लाबोदों दा आं बेयाव बुस्थुखौ क्लियारिफिकेशन गासिबो आं बुंखादों जे जुदि आं थगायनानै लाबोदोंबा आंसो थगायदों जानो हागौ
किन्तु हस्पिटालनि मेनेजारा मालाबाबो बे थगायनाय नङा मानो होननानै बुङोब्ला थगायनानै लांनाय गथ'आ मा बेसे गोबाव खामानि मावगोन बे बुस्थुखौ बिसिनाव अलरेडि एक्सपिरियेन्स दंखायो बेयो टटेलि क्लियारिफिकेसन होखादों जे गासिबो खामानिखौ क्लियार होनानै लानानै थांखादों दा बिनि उनाव गेंग्रें गुंग्रें जानायावहाय उल्टा सिदा खोथा माने रायलायनायनि गेजेरजोंहाय हस्पिटालनि अथ'रिटियाबो तेलेंगाना बड' एस'सिएशननो माखासे माने सोर सोर फैदोंमोन आं बेखौ मिथिया बेवहाय क्लियारिफिकेसन होनायावहाय खोथाया बेयावनो सलुसन जोब्बायमोन बिनि उनावहाय आङो गथ'फोरखौ बिसोर बुंबाय जे जेबो नङा जायफ्रा खामानि मावनो इन्टारेस्टेड दं बिसोर थालांदो जायफ्रा माने खामानि मावनो गोसो गैया बिसोरखौ मोजाङै मोजां लानानै थांफिनबानो जाबाय बे लेखायै आं मा खालामदों गथ'फोरखौ गार्जेनजों रायलायनानै जोङो फैनो होननानै जोङो फैनो ओंखारबायमोन दा फैनो ओंखारनाय समावहाय जोङो ट्रेना एथबां माने गेदारिं भिरखाय माने जोङो मा खालामनो हायाखै जोङो हर थानो गोनां जादों बेयावनो नेक्स्ट डे जोङो नेक्स्टनि माबाजोंहायसो जों फैनो गोनां जादों ट्रेनजोंसो फैनो गोनां जादों दा ओइदिनखालि मोनायाव माखासे जोङो मा तेलेंगाना बड' एस'सिएशना जों आं जेब्ला माने आङो रुमावहाय माने रुमाव जों जयैनो स्टुडेन्टफ्राबो 18 जन गथ'फोरा फैफिनदोंमोन बेवहाय जोङो जयैनो गार्जेन टार्जेन जों जयै जोङो रेस्ट लादोंमोन माबायावहाय बे समावनो तेलेंगाना बड' एस'सिएशननि माखासे ग्रुपआ फैनानै माने आंखौहाय माने मा खालामदोंमोन बेवहाय माखासे सोंनाय फिननाय खालामनानै भिडिअ सिडिअ खालामनाय जादों माखासे आंखौहाय जबरदस्ति माने आंनि माबाखौ बुंनो होदों बिसोर जे आंनिनो गोरोन्थि जादों होननानै बिसोर आंखौ बुंनो होनाय जादों बेवहाय आंबो बायद'थायाव आं बुंनो गोनां जादों जे आं माने आंहा ओरै जाबाय होननानै आं बुंनो गोनां जादों बेवहाय आंखौ क्लियारिफिकेसन होनो थाखाय गोबां गुवारै क्लियारिफिकेसन होनो थाखाय बिसोर आंखौ चान्स होआखै बेवहाय दा बे लेखायै बिसोर भिडिअ सिडिअ बानायनानै बेयावनो मा मिडिया टिभियाव होलायनाया बेयावनो माने भाइराल जानाय जादों आंनि सायावहाय बुहुत माने एलिगेसन लाबोनानै फट' सट' शेयार खालामनानै बिसोर मा आंखौ माने निउसाव माने बड'लेण्ड बुब्लि बा बायदि बायदि निउसफ्राव आंखौहाय आंनि सायावहाय बहुत सारा इसिं नार्सिं इनस्टिट्यूटनि सायावहाय एलिगेसनखौ बिसोरो मिडियायाव होनाय जादों आं बुंदोंमोन आंनि गथ'फ्राबो बुंदोंमोन जे बेफोर बुस्थुखौ मोजाङै क्लियारिफिकेसन खालामखांनायनि उनाव नांगौब्ला मा साजा होनो हागोन दाया जुदि आंनावबा आंखौ मा साजा होनो हागोन खिन्थु माने बुस्थुखौ मोजाङै क्लियारिफिकेसन खालामनायनि सिगां माने बेबायदि जेबो माने माबा खालामनो दरखार गैया जेनेबा ससियेल मिडियायावहाय बेबायदि खालामनो नाङा माने बहुत माने माबा जायो होननानै आं बुंदोंमोन खिन्थु बिसोरो क्लियारिफिकेसन खालामनायनि सिगांनो बुस्थुफोरखौ नायबिजिरनायनि सिगांनो बिसोर मा खालामदों माने मिडियायाव होनानै बेखौ माने भुवा माने भाइराल खालामनाय जादों दा बे लेखायै माने दा बेवहाय जेबो नङा जों फैबाय सफैखांनानै जों बेवहाय गार्जेनफोरजों जों होनदोंमोन मिटिं थिटिं खालामनानै जोङो रायलायनायनि गेजेरजों बाथ्राया सलुसन जाजोबगोन मा गोरोन्थि जादों सोरनाव गोरोन्थि जादों बेखौ जोङो गार्जेनजों रायलायनानै जों बेखौ सलुसन खालामगोन जों बेवहाय खारग्रा नङा जों खारनानैबो खारा आरो जोङो दाय मावग्राबो नङा जों माने जोङो मा खालामगोन गासैबो बुस्थुखौ जों गार्जेनफोरनो क्लियारिफिकेसन होगोन गार्जेनजों रायलायनानै जों मा खालामनांगौ बिनि डिसिसनखौ जों लागोन होननानै जोङो रायलायनानै फैनाय जादोंमोन आरोखि बेवहाय फैखांनायनि उनावहाय माने दा बेवहाय बाखि जेबो माने माबा गैया आं आंनि बुंनांगौ बुंबाय दा जायफोर गथ'फ्रा बेनि गेजेराव आं मोनसे सोंथि सोंगोन नोंथांनि इनस्टिट्यूटनिफ्राय गथ'हा गावहा खामानि मावबाय 42 गथ'फोरा इन्टारभिउ होदोंमोन बिदिनो साबेसेया सिलेक्सन जानानै साबेसेया फैफिन आरो आधा मावनाय दंबावो नामा दङ माने बेवहाय मा होनदों टटेल 42 गथ'फ्रा इन्टारभिउ जिरायदोंमोन बिनिनो 36 गथ'फ्रा बेवहाय सेलेक्सन जादोंमोन 36 गथ'फ्राबो थांजोबदोंमन बिनि उनावहाय दा गासैबो गथ'फ्रा रिटार्न जाफिनाखै जायफोर गथ'फ्रा माने क्लियार माने बुजिखानाय बुजिग्रा गथ'फोर बिसोर गथ'फ्रा मा खालामदों बिसोर गथ'फ्रा दा अलरेडि 12 जन गथ'फ्रा बाहाय खामानि मावनानै दङ बाखि गथ'फ्रा माने रिटार्न जाफिनदों जायफ्रा माने खामानियाव इन्टारेस्टेड गैया बिसोरल' रिटार्न जाफिनदों बे इसिं इनस्टिट्यूटनिफ्राय तेलेंगाना हायद्राबादाव माखासे खामानि मावनानै गेजेर ससेयाव फैफिननाय माखासे भाइराल जानाय दा बेवहाय नोंथांनिबो गथ' दंफैयो माफोर खुलुमबाय मिडिया बिथांनिसिम आरो नैबे औ आंनि फिसाजोआबो हायद्राबादाव दंहैयो माने बे हायद्राबादाव थाङैनि सिगांनो जोङो सिगां दिनै बे सोमदोन बर'नि इउटुब मिडियानि गेजेरजों जोङो मोननानै बे सारखौ जोङो लोगो हमफैदों जोङो फिसाफोरखौ लानानै जोङो मोजां क्लियारिफिकेसन लानो होननानै जोङो फैनानै एडमिसन लायैनि सिगांनो जोङो सारजों मोजां गाज्रि रायलायनानैसो जोङो बे एडमिसनखौ लानाय जादों बे एडमिसनखौ लाखांनायनि उनाव सारमोनहा जोंनि फिसाफोरखौ मा होनो बिदिखौ जिडि ना मा होनो बेहाय जेनेबा जोङो बेवहाय मा होनो बिसोरो ट्रेनिं लादों बिनि उनाव गावसोर माबायदि ट्रेनिं मोनखो बेहायथ' ट्रेनिंआवथ' जोंथ' हाबफानानै जोंथ' मिथिया दा ट्रेनिं लाखांनायनि उनाव दिनै फिसाफ्रा जोंनि सिगाङाव बुंबाय जे मामि बाबा जोंहा जुदि इसिबां जुदि बे जिनेम कर्स लानायनि बेलायाव जोंहा थाखा फैसानि प्रब्लेमब्ला सारमोनहा बुंदों बे हायद्राबादाव थांनानै मा होनो जबजोंनो लोगोसे जोङो माखासे फेसिलिटि माने मा होनो दरमाहा मोनगोन बेजोंनो जोङो जोंनि जिनेम कर्सखौबो जोङो लानो हागोन होननानै
फिसाफ्रा जोंनि सिगाङाव बुंबाय आरो बेखौबो जोङो सारजों फैनानै जोङो नंगौ नङा जास्टिस खालामनो होननानै जोङो फैनानै सारमोनाव जोङो सोंफैदों आरो बाथ्राया जेरै फिसाफोरा बुजिनानै खिथादों जेरै साराबो जोंनो बेबायदि फिननायखौ होदों जोङो बुजिनानै जोङो फिसाफोरखौ जोङो थुनहरदों जोङो ओरैनो सा साग्रां जोङो थिनहराखै दा बिनि गेजेराव आङो बुंनो सानोदि जा मानसिफ्रा माबायदि साननानै बुजिनानै थाङामोन आरो दा माबायदि मोननानै दा बोरै फैफिनखो दा फैनायनि गेजेरजों दिनै ससियेल मिडियायाव गासिबो भाइराल खालामनानै होजोब्बाय बिसोरो मोजां गाज्रिखौ बिजिरालासिनो दे बेबायदि ससियेल मिडियायाव होनायखौ जोङो मोजां मोनाखै दा जोङो सानो जुदि गाज्रि मोनबा जोंनि फिसाफ्राबो बाहाय खामानि मावनो थाबोआमोन हजोङैनो दङ औ जोङो दासिमबो फिसाफोरजों जोङो रायलायो फिसाफ्रा बुङो मामि जोंखौ लांफैनो नाङा जोङो जे खामानिखौ मावनो फैदों जोंनि आसामाव जोंखौ बेबायदि जब होनो हानाय जोंनि आसामाव मालाबाबो जों बेबायदि मोनफेराखै बेबायदि होननानै बुंहरदों आरो जोंखौ लांफैनो नाङा जों जे थांखि लानानै जोङो खामानि मावनो फैदों बे खामानिजोंनो आरोबाव जोङो जिनिमनि कर्स लानो हानायनि आरो फेसिलिटि आरोबाव जोंहा दंबावो बिनि थाखायनो जोङो बे जबजोंनो जोंहा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ जोङो लानानै थांगोन जोंनि थांना थानायनि राहाखौ जोंनो बानायनानै लागोन होननानै जोंनि फिसाफ्रा जोंजों रायलायहरदों बेवहाय 12 जन स्टुडेन्टफ्रा थाबोनानै दं दा बे 12 जन स्टुडेन्टफ्राबो होनदों जोंखौ लांफैहोनो सोर बिसोरो होनदों आरो जोंखौ लांफैहोनो सोर बिसोरो जुदि जोंखौ लांफैहोग्राबो जुदि मानसिफोरखौ जोंजों रायलायहो आरो नोंसोरजोंबो रायलायथों जुदि जोंखौ लांफैनायनि सिगांनो आसामाव जुदि जों जे हायद्राबादाव खामानि मावफैदों बेफोरबायदि जबखौ जोंनोबो नार्सिं हमाव जोंखौ सोनानै होथों माने 15-16 हाजार दरमाहाखौ जोंनो होथों प्रेक्टिकेलनि गेजेरजों आरोबाव बेजोंनो मा होनो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट होनो हानाय खामानिखौ जोंनो होयोब्ला बिसोर सारमोनखौ लांफैहोनो थिनग्राफ्रा जोंखौ लांफैनो हागोन होननानै फिसाफ्रा बुंदों आरो बेखिनियानोसै आंनि बुंनांगौआ কথাঘৰ আমাৰ কাজলগাঁও এৰিয়াত জিডিএ নাৰ্ছ ইনষ্টিটিউট খুলিছে আমি এইটো মানে খোলাৰ কাৰণে আমি বহুত নথৈ আনন্দিত হৈছিলোঁ কাৰণ এটা নাৰ্ছ জিএনএম নাৰ্ছ কোৰ্স কৰিবলৈ হ'লে বহুত টকাৰ দৰকাৰ 5 পৰা 6 লাখ টকাৰ দৰকাৰ আছে যি হোক তো এইখিনি টকা আমাৰ গাঁৱৰ অঞ্চলৰ মানুহৰ দিব পৰা সক্ষম নহয় যি হোক আমি এই নাৰ্ছ ইনষ্টিটিউটৰ যোগেদি আলোচনা মাধ্যমত আমি মোৰ ভণ্টি পদ্মপুৰ এৰিয়াৰ আজিৰণ খাতুনক তাতে দিছিলোঁ ই ট্ৰেইনিং কৰিছে তাৰপিছত তাৰ ভালদৰে বুজাইছে আমি মাজে সময়ে গাইড লৈছিলোঁ সোধা পোছ কৰিছিলোঁ সব ঠিকে আছে ছাৰবিলাকে ভালকৈ বুজাই দিছে কামবিলাক কেনেকৈ কৰিব পাৰে তাৰপিছতে কেনেকৈ ব্যৱহাৰ নাৰ্ছৰ কামবিলাক কেনেকুৱা ভালদৰে শিকাই দিছে একদম বঢ়িয়া ক্লিন মেড ইন ক্লিন হিচাপত কৰি সিলেকশ্যন হোৱাৰ পিছত হায়দৰাবাদ তেলেংগানাত পঠাই দিছে আমিও সুখী আমিও খুশি হৈছোঁ কিয়নো আমাৰ এৰিয়াত প্ৰাইভেট ভালেকেইটা আছে হস্পিটেল আছে হস্পিটেলৰ ভিতৰত নাৰ্ছকেইটা আমি চাই আছোঁ যে এইবিলাকৰ দৰমহা 2,500 পৰা 3,000 টকা দৰমহা আমি যদি ঘৰত যাব লগা এটা স্কুটি লৈ পেলাই যদি যাব লগা হয় ডেইলি যদি 100 টকা লাগে তেল খৰচ তেনেহ'লে কি বাচিব যাৰ কাৰণে ভাল এটা মনৰ আশাৰে আমি জিডিএ নাৰ্ছ ইনষ্টিটিউট ভৰ্তি কৰাই দিছিলোঁ যিয়ে তাৰপিছত এইটো সিলেকশ্যন হোৱাৰ পিছত হায়দৰাবাদ যাই এইবিলাক কাম কৰি আছে এতিয়াও ভালে আছে আমি কন্টাক্ট কৰি আছোঁ আমাক ভাল খবৰে দি আছে আৰু এইটো মানে সি পাৰ্মানেণ্টলি তাতে থাকিব বুলি মানে কৈ আছে আমাক অৱগত কৰি আছে কোনো অসুবিধা পোৱা নাই আৰু যদি এনে কিবা এটা ছ'চিয়েল মিডিয়াত আমি ভাইৰেল তেনেকুৱা ধৰণৰ কিবা শুনি আছোঁ শুনাৰ পিছত আমি আগুৱাই আহিছোঁ এই নাৰ্ছবিলাক এই শিক্ষাগত অৱস্থাত সিহঁতে এক্সপিৰিয়েঞ্চ চাৰ্টিফিকেট দি আছে প্লাছ দৰমহা দি আছে এনেকুৱা সুবিধা আমাৰ এৰিয়াত আমাৰ BTCত হওক অসমত তেনেকুৱা সুবিধা পোৱা মুস্কিল আছে যিয়ে হওক যদি ঘূৰাই আনি বাই ফৰ্চত যদি ঘূৰাই আনিব লগা হয় তেনেকুৱা ধৰণৰ 15,000 16,000 18,000 টকা তেনেকুৱা যদি কাম জব এনেকুৱা দিব লাগিব আমি নিশ্চিত আৰু নহ'লে আমি আমাৰ ঘৰৰ পৰা আমি গাৰ্জেন তৰফৰ পৰা কৈছোঁ আমাৰ তাতো থকাটো উত্তম হ'ব আমাৰ হৰিয়ানাটো প্ৰশ্ন নাই নিশ্চয় ভেৰি ৱেল ডান কোনো অসুবিধা পোৱা নাই আমি এটা ভাল ঘোষণা
बङाइगाव मेडिटेक एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटर 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT ল্যাবৰেটৰী টেকনিशिয়ান एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन আৰু नार्सिंग केयर एसिस्टेंट कोर्सৰ नाम भर्ती কৰাটো এতিয়া চলি আছে नाम भर्ती কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिंग केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन